বড় খাও সরকারও নরা বতো ট্রিপল ইঞ্জিন মেট্রিক সরকার তামনি বাকি দিল্লি থাং বিধানসভা অফিসে বই অবক বরকনি দেখাও আছে নমুনা আছে गोबां मा बयनि बसंनो खबै सबाय थांनि बसंबो आसनो सिंजो थानिले तमाखौ तामदि कांना मायु थुनि काजार लाजा बबो अ थांमा बायदि सलिउसन लांनायबा कखनो दङ जों पुलिनो सावो जे जोंनि जे एग्रिमेन्ट नों माने आबो राज्य सरकार एबा अरागानि बीजेपी सरकार बायदिना एग्रिमेन्ट जा जों आबो होम मिनिस्टार बायदि एग्रिमेन्ट नंगौ अबनि बागै जों होम मिनिस्टार बायदि जों कक सानाय त्रिपुरा राज्यनि जे बीजेपी खायरो बाय बर बाय जों कुनु कक खानानै करे आबो नम्बर 1 पॉइंट गलाव बर सावि दङ जे राजा थामाने पान्दै कागिया सिंजो थाङो पान्दै मायं थाङै पान्दै कागिया आं अति बरन अबन सानांगौ दङ नों नगो दङै नों रां एकटा खपसा सोबायावै नगो आचुगै नों राजनीतिनि पाट बुरावनो फोरोङै दङ जे बरक हाथाय दखना हामजागै 13 लक्ष त्रिपुरासानो बानचिरानो बागै हिमबै दिल्लीयाव थां दङ नों बनो सापर्ट खायनानै नों खालायमाया आबार जे माने त्रिपुरासानि एकर्डनो कासुनाय जे पार्टी त्रिपुरासा एकर्डनो जाजागिया जे बर'रक त्रिपुरासानि मानथाय तामानथं नों बनोखौ सापर्ट खाय दङ अबरनो आं आबन सिनामु सुङो नों जदि त्रिपुरासानि हामग्रा नायखां आंगाय दाखौ नोंबो अखदे नोंबो अखरे हाथाय दखन मगे तामस सामंगायमान निनथां तामस सलिसन नोंआव फुनुदि नगो आचुगै इकलगबो निनि लयारनि बय फुनुगै नों मेडियानि बुसजां फाइ सिमिं नों बासनतारिनि फारि अखरे सामं तांदि अखरे सामं तामने बिसिं दंगो हाथाय दखन बे सामं तांगाय जों सलिसन सगरे आं बनो कबनो मुसुङो